खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै 13 आगस्ट गेजेराव सानसेल'सै भारतनि उदांस्रि साना फालिजानो 75थि भारतनि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'गिरि दजेन बसुमतारी आरो लेङाइ जिल्ला बिबानगिरि बिराज बर'आनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोना फोरमायथिदों दि भारतनि 75थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि जिल्लायाव कमार्शियेल गारिफोरनि थाखाय मोनसे सोरखारि आयेन बानायनाय जादों। आयेन बायदिब्ला 13, 14 आरो 15 आगस्टआव गासैबो कमार्शियेल गारिफोराव माहारियारि फिरफिला बिरहोथारनो नांगोन नङाब्ला जुरिमाना होनांनो हागौ। जाहाथे जुरिमाना होनांलायनाय थासारि सोमजिया बेनि थाखायनो कमार्शियेल गारिफोराव माहारियारि फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय खावलायदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो गासैबो गारिफोरनि थाखाय स्टिकारबो राननानै होनाय जादों जाहाथे माहारियारि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे स्टिकारखौबो लागायो बेनि थाखायबो खावलायो। जायनाखि 15 आगस्ट भारतनि 75थि उदांस्रि सानाव बयबो रंजागोन बे समाव जाहाथे गारिखौ नांनायनि बांसिन गोख्रैथिजों सालाया आरो जाहाथे रावनिबो जाब्रथाय जाया बेनि सायावबो हान्थामेला बिफान आरो पुलिस जयैनो नोजोर लाखिगोन होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि खावलायनाय बायदियै बिटिआरनि गासैबो रायजो राजाफोरखौबो नखर नखर माहारियारि फिरफिला बिरहोनो थाखाय प्रमद बर' बिथाङा खावलायो। मिथिहोनाय 75थि भारतनि उदांस्रि सानखौ फालिनो थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया आजादी का अमृत महोत्सव खुंनो आखायाव लादों आरो नखर नखर फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाबो आजादी का अमृत महोत्सवनिनो मोनसे बाहागो। दैयाव गब'नानै दरसे गामिनिनो 3 बर' गथ'फोरनि जिउ खहा फुख्रियाव दुगैहैनायावनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे दुखुनांथाव जाथाया सनितपुर जिल्लानि 6 माइल बेहेरगाव गामियाव जादों। दुगैनो थांनानै जिउ खोमानांनाय 3 उन्दै गथ'साफोरनि बैसोआ फारियै 12, 9 आरो 5 बोसोर बैसोनिमोन। बे जाथायनि अनगायैबो गुबुन मोनसे जाथायावबो फुख्रियाव दुगैनो थांनानै 2 लाइमोनफोरनि जिउ खहा जादों। बे जाथाया बङाइगाव जिल्लायाव जादों। बङाइगाव जिल्लानि जगिघबानि 2 लाइमोनफोरा फुख्रिनि जिङाव दुगैबाय थानायावनो मिथिस्लाबालासे फुख्रिनि गोथौआव सौहैदों जायनि थाखाय जिउ खोमानो गोनां जादों। जिउ खोमानाय 2 लाइमोनफोरनि मुङा फारियै उमाचरण दास आरो कल्याण दास। गसाइगावनि कसुगाव गुदि देहा फाहामसालियाव जोनोम आरो थैनायनि फोरमान बिलाइ दिहुननायनि मुङाव 1000 सिम रां लादों। रां लानायनि भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइरेलबो जादों। जाय समाव आसाम सरकारा जाख्ल'नायनि हेंथायै राहा लागासिनो दं बे समावबो जाख्ल'नायनिफ्राय गोजानाव थायाखै सोरखारि मावख'गिरिफ्रा। कसुगाव गुदि देहा फाहामसालियाव साख्रि मावग्रा जिबन मालिकजों लोगोसे 2 सुबुंफ्रा थैनाय आरो जोनोम जानायनि फोरमान बिलाइ दिहुननायनि मुङाव गोरिब दुखुथिया सुबुंफोरनिफ्राय 100निफ्राय 1000 रांसिम लानायनि अजद। गोरिब दुखुथिया सुबुंफोरनिफ्राय रां लानायनि सायाव रायजो राजाफोरनि अजद होनायखौ लानानै कसुगाव मण्डल बिजेपि आरो रायजो राजाफ्रा बेनि सायाव राहा लानो थाखाय दाबि दैखांदों। जायनाखि आसाम सरकारा जाख्ल'नायनि हेंथायै राहा लागासिनो दङ बेनिखायनो रां लानायनि भिडिअ' भाइरेल जानायनि सायाव बिथा खालामनानै गोख्रों राहा लानो थाखाय दाबि दैखांदों। बनसु आरो गुबुन आफादनि दैदेननायाव दिल्लीयाव आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव एबसु मुर्दाबाद होननानै बुंथिनायनि सायाव अमर सिंह ब्रह्मनि खौरांगिरि मेल। बिथाङा फोरमायथिदों दि दिल्लीयाव आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव जौसाङाव गाखोनाय दैदेनगिरिफ्रा रावबो एबसु मुर्दाबाद होननानै बुंथियाखै। मानोना बिथांमोननि नांनाया एबसुजों नङा आसाम सरकार आरो भारत सरकारजोंसो नाथाय सोमावसारनायखौ पुलिसफोरा हेंथा होफैनायाव एबसुनि थाखाय जानायनि सन्देह खालामनानै जानो हागौ माखासे सुबुंफोरा दुखुजों बुंथिदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। फोरमायथिबावदों दि बर'फोरनि गेजेराव 3 गोरोबथा जानानै थांबाय बिएसि, बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा। बिएसि गोरोबथायाव जेबो गोहो गैयामोन। बिटिसि गोरोबथायाव 6 शेड्युलनि सिङाव बिटिसियाव गोबां पावार एन्ड फांसन मोननाय जादोंमोन। सिमा थिग दंमोन नाथाय फाइनान्स आरो हम पावार मोनाखैमोन। नाथाय बिटिआर गोरोबथाजों 6 शेड्युलनि सिङाव बिटिसिनि जि गोहो मोनखादोंमोन गोहोफोरखौ मोनफानि उनाव मोनफा खोमालांगासिनो दङ। जेरै 16 डिपार्टमेन्टखौ डिसिनि गेजेरजों आसाम सरकारनो हरबाय। जायनि थाखाय मोनसेबो स्किम एप्रुभ खालामनो थाखाय बिटिसिनि गाहाय आरो इएमफोरनाव गोहो गैलिया। बेनि अनगायैबो गरखाफोरखौ बिटिसिआव प्रटेक्टेड क्लास महरै गनायथि होबाय। जायनाखि गरखाफोरा नेपाल आरो गुबुन जायगानिफ्राय थाफैनाय बिथांमोननियाव बामोनफोरबो दङ। बिथांमोननो बिटिसिनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव
प्रोटेक्टेड क्लास महरै गनायथि होनानै बर'फोरखौ माइनरिटि खालामनो आसाम सरकारा सोलो खालामदों आरो बिटिसि लकसभा समस्तिखौ फोजोबस्रांनो आरो एसटि रिजार्भ खथाखौ बोखारनायनि आसाम सरकारा सोलो खालामदों। बेफोरखौ मिथिसेयावबो दिनैनि दिनाव एबसुनि दिपेन बर' आरो प्रमद बर' बिथांमोनहा सिरि होनानैबो बुंथि बिथांमोनहा लोगोसे बुंथिबावो दि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिश्वनाथ आरो सनितफोरखौ बिटिसिआव सोनायनि थाखाय जेबो रोखा लिरनाय गैया आरो रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो एनडिबिफोरखौ उदां खालामनो थाखायबो बिटिआर गोरोबथायाव जेबो लिरनाय गैया, जायनि थाखाय बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो दिनै खनले दिल्लीयाव बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफ्रा थांनो गोनां जादों आरो मेम'रेन्डाम गथायहैनो गोनां जादों आरो बेफोर गासैबो सावरायालासे आरो बिटिआर गोरोबथायाव मा दं बेखौ बुजियालासे गोरोबथा खालामनायनिनो फिथाइ होननानै बुंथियो बिथाङा। आसाम गभर्नमेन्टनि थार्ड आरो फर्थ ग्रेडआव साख्रि होनायनि मुङाव व्हाट्सएपनि गेजेरजों आनजाद होगिरिफोरनिफ्राय रां लानायनि दायाव हमजादों सासे दुथाङा। गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों व्हाट्सएपनि एडमिनिस्ट्रेटर आली हुसैन बरभुइयाखौ हमनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला आली हुसैन बरभुइयाया व्हाट्सएप ग्रुप खुलिनानै आसाम सरकारनि थार्ड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिनि आनजाद जानायनि सिगां आनजादनि सोंनाय बिलाइखौ हरनो होननानै आनजाद होगिरिफोरनिफ्राय रां बिदोंमोन आरो रांखौ हरनो थाखाय गावनि एकाउन्ट नाम्बारखौबो होदोंमोन। बेखौ खौरां मोननायनि उनावनो गोख्रों संदाननायनि गेजेरजों आसाम पुलिसनि सिआइडिआ हाइलाकान्दिनि आली हुसैन बरभुइयाखौ एरेस्ट खालामदों आरो बिनि इउनियन बैंक अफ इन्डियानि एकाउन्टखौबो जब्द खालामदों आरो दुथाङा रावबो सोरखारि मावख'गिरिजों जेबो सोमोन्दो गैया आरो सेबाजोंबो जेबो सोमोन्दो गैया होननानै रोखा खालामदों आसाम पुलिसनि सिआइडिआ। जायफोर बिजाथिफ्रा साख्रि मोननो थाखाय आली हुसैन बरभुइयानो रां हरदोंमोन बिथांमोनखौबो हमनानै सोंनाय फिननाय लानाया जादों होननानै फोरमायथिदों। दरंनि धुलायाव सासे 13 बोसोर बैसोनि हिन्जावसा थैनायखौ लानानै दरंनि एसपि राजमहन राय, एडिशनेल एसपि रुपम फुकन आरो धुला पुलिस थानानि असिखौ सासपेन्ड खालामनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिथोन होबाय। मख'नो गोनांदि थांनाय 11 जुनाव 13 बोसोर बैसोनि कृष्ण कमल बरुवाखौ गोदोनायाव दौलें फननानै थैनाय हालोदाव बोखांनो हादोंमोन। बे जाथायखौ लानानै कृष्ण कमल बरुवा बिथांनि नखरनिया गावखौ फोथैनानै लानाय होननानै गनायनानै लानो हायाखैमोन आरो बेनि थाखाय थार बिजिरनाय नागिरदोंमोन नखरनिफ्रा। नाथाय रिटेन कमप्लेन होनो नाङा होननानै धुला पुलिस थानानि असिया कृष्ण कमल बरुवानि नखरनि सुबुंफोरखौ नारसिनदोंमोन। बेनि अनगायैबो थैनाय जाथायनि फोरमानखौ बुथुमाखैमोन आरो गावनि मावनो गोनां बिबानखौ मोजाङै मावाखैमोन, जायनि थाखाय दरंनि एसपि, एडिशनेल एसपि आरो धुला पुलिस थानानि असिखौ सासपेन्ड खालामनो थाखाय बिथोन होदों आसामनि गिबि मन्थ्रिया। बेनि अनगायैबो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय 3 सोद्रोमानि मोनसे स्पेसियेल इनभेस्टिगेशन टीम दानानै नायबिजिरनो थाखायबो बिथोन होबाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आलादा बड'लेण्ड दाबि खालामनो थाखाय दिल्लीयाव थांनाय बनसुनि सोद्रोमाफोरखौ चिरां जिल्ला बनसुआ आर'नाइ सोनानै बरायदों। थांनाय 8 आगस्टआव आलादा बड'लेण्ड दाबिनि थाखाय सोमावसारनो थाखाय दिल्लीयाव थांनाय बनसुनि सोद्रोमाफोरखौ मैया निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव बरायदों। दिल्लीनिफ्राय फैफिननाय बिथांमोनहा सोमावसारनायाव बाहागो लानाय रायजो राजाफोरखौ साबायखर बावनायजों लोगोसे जायफोर मरेलि सापर्ट आरो रांखान्थियाव मदद होदों बिथांमोननोबो साबायखर बावहरदों। लोगोसे आलादा बड'लेण्ड दाबि खालामनो थाखाय दिल्लीयाव थांनानै सोमावसारनाया जाफुंसार जादों आरो रायजो राजाफोरनि आलादा बड'लेण्ड मोननायनि जि सिमां बियो थाबैनो जाफुंगोन होननानैबो आसा खालामो होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बिनि अनगायैबो दिल्लीयाव सोमावसारनायाव पुलिसफोरनि एरेस्ट खालामनायनि सायाव बिथांमोनहा बुंथियो दि जोबथेसालियाव सोनाय पुलिसफोरा हेंथा होनाय बेबायदिया सोमावसारनायाव जाखायो, बेखौ लानानै रायजो राजाफ्रा जेबो साननो गोनांथि गैया। बनसुआ आलादा बड'लेण्डनि थाखाय दाबि खालामनो जेब्लाबो थाग थियारि होननानै बुंथियो बिथांमोनहा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।